खुलुमबाय लोगोफोर आं गुबुन मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामदों भिडिअखौ नायगोन माने लोगोआथ' लिंमोन आरोखि माने बेरायनो होननानै गावसिनावहाय माने गावसिनावबा नङा माने लोगोफोरनाव बेरायनोसै आरोखि ओमफ्राय देलायगासिनो दं रेडि जागासिनो दं खानायल' खानाखै ओमफ्राय नाय खानाया माबायदि जाहैदों खानाया माने आङो बांद्राय खानाय खाना माने साननै सानथाम जुदि खेबसे खानाय खिन्थु खानायखौ बबावबा थांबासो खाना आङो माने थाबा खिन्थु खानाय खाना थाफेरा नायजाखाया नै खानाया बेयो माने मानसिफ्रा माने बेखौहाय बारान्दा हास'दोंसो होनगोन आरोखि माने बेखौहाय माने खानाया गनानै रज'फिनजोबनायसो बियो ओमफ्राय मानसिनि खानाया बिदि गयो आरोखि नायदो गासै खानाय दाबो बिराद गगासिनो दं आरोखि ओमफ्राय जेला बुरिनायजों माने खानाया लांदां जाहैजोबनायजोंसो जाहैसिगोन बायदि मोनबाय आङो माने आंनि खानायखौहाय ओमफ्राय लोगोफोर देलायखांबाय खानायल' खांनो नांसै दख'ना गानसै ओमफ्राय बेरायहैनोसै लोगोनावहाय ओमफ्राय नोंथांमोनाबो भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनोबा माने नायलांबाय थादो दख'ना गानखांबाय नै लोगो माने बेरायहैनोसै आरोखि माने एसे माने फुराना गामियाव आरोखि एसे बारा गोजानबो नङा खाथिसो माने गोदो थानाय जायगायावहाय आरोखि ओमफ्राय एसे बेरायहैनोसै आङो खाथि खाथि नालाय ओमफ्राय नै बुरि मोखां नायदो लोगो माबायदि नुदों बुरि मोखां बुरिबाय नालाय ना माथो सेस जाबाय थानांगौ ने फैबायनो लोगोफोर थाबायगासिनो दङ लामायाव ओमफ्राय थालिर फिथाइ मोनबाय माने लामायावहाय फाननायखौ ओमफ्राय लामा जाला न'सिमसो थालिरखौहाय माने थालिर फिथाइ नुबा थानो हाया आरोखि आङो जानो लुबैनाया आरो जानोसै लोगोफोर दसेनो सान्दुं दसेनो अखा दोमैयो लोगोफोर जोंनि लागोनि गामिनि लामाया नै बेनो लोगोनि न' मोनफैबाय दे ओमफ्राय दाना बेरायसै हा बेरायहैबावनोसै दाना अबेहाय बेरायनो जायो नायसै बेरायहैनोसै लोगोजोंनो नाय जोंनि फुराना न'थिया लोगोफोर माने नैबे माने गभर्नमेन्टनि न' मोननाय ओमफ्राय ओरैहाय जोंनिहा जाजोब्बाय आरोखि माने फै ओरै थांसै नायनो हागोन ना जोंनि फुराना न'थिखौ बेरायफैबाय आरोखि बिराद गोबावसैमोन माने फैया थैखागोन माने हाग्रा जाजोब्बाय नै जोंना हायानो आयु थैखागोन नालाय हाग्रा बारिसो जाजोब्बाय हायानो बैयाव दै बारनांगौ बिदिनो थांबा आरो बबेजोंहाय दैसो बारनांगौ हाबफैबाय दाना फाथो थाबायलायबाय नै आरो सासे लोगोनि न'आव फैबावबाय ओमफ्राय नै जाबाय माबा माबिनो ओमफ्राय माने बेलासिनासो थांबाय नालाय ओमफ्राय आरो माखासे लोगोफोरनाव माने बेरायनो मोनबावाखिसै आरोखि माने बेलासिलायबाय आरोखि ना बेरायनाया ओमफ्राय न'आवबो एसे आलादा गोजानसो जाबाय नालाय आंना